आच्छा जों ओंखारबाय दा फाइनालि जोङो फाइनालि फट' शुट खालामहैनोसै जोङो दा एसे नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना गाइस है जे मा देखायदों ए सर्टब्रास हिन्जाव लादो बुगोन हिन्जाव आयौ जोङो दायो खालामबाय आरो ना आयौ आंखौ समायगोन ना समाया कमेन्ट खालामदो आरो ना गाइस नै खालामबायानो केमेरा मालिकआ बिदि जायो ओइ मा समायनि जोंना नैबे ब्र'आ सोलोंगासिनो दं आरो दासिमबो नाजागासिनो दं आरो ना हाबायानो ससे हाबायानो आरो ना होमबाबो जों बिदिनो मोजां खालामनो नाजाबाय थायो आरो ना बियो ब्र'आ जा हागौमानिखौ नाजाबाय थायो आरो ना गाइस बियो माने हायो हानायालाय 1 मिनिट एसे खम हायो आरो ना गाइस हायो एसे गोलावानो हायो ओमफ्राय जायगायाबो जोंनि बे एरियानि जायगायावनो सोलोंबाय थादों आरो ना जों सान्दुं गोसाबाबो नोंथांमोननि थाखाय नाजादों आरो ना एसे नायलांबाय थादों आरो ना गाइस नैबे हाबायमोन आरो ना ओमफ्राय बे मोनसे सिगांजों मोनसे बाइक फैनानै होदों आरो ना बेनो एसे द्रप थादोंमोन आरो ना गाइस